DOKHONA, yes, you are right. And then you like the DOKHONA? You like it? I love the it looks so nice. Thank you. You want to wear it? Because I like to rock a dokuna. You want to wear? Yeah. Inshallah one day, huh? Yes, yes. Which color, Get Catherine? me a dokuna, a red Which one. color? I Red saw one, a red okay. dokuna that looks very nice. Red color ko ganggana, Katrina. Red color, right? Yes. Did you even see the another Catherine? She also wear it before. Yeah, I saw you guys when you went to Janub, right? Yeah, Studium Janub. Yeah, so जोङो Catherineजों गिर्जायाव थांगासिनो खेजुर देवबार गिर्जा फालिनो थाखाय. This one, बै सासे Catherine बेलेग दै, बे another Catherine. You are also from Kenya, right? I am. Yeah, बेबो सासे Catherine, आगोलनि Catherine ना बेलेग, बे सासे बेलेग Catherine आरो. थ' सानैजों लोगो नांनानै चार्चआव थांगासिनो दायो. खुलुमबाय रसिता समफ्रामारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फिन खनसेबाव फरायबाय स' दिनै जोङो दंफैयो रिलिजियास कमप्लेक्स आंनि सासे लोगोजों बे एरियायावहाय आं बहुतबार फैबाय आरो भिडिअबो बहुतबार बानायबाय बेयाव दङ मोनफ्रोमबो डेनिमेसननि ख्रिस्टियान्सफोरनि चार्च ओमफ्राय दिनैहाय खेजुर देवबार होननानै बुङो गुड फ्राइडेआ नैबे नेक्स्ट फ्राइडेआवनो गुड फ्राइडेसै आरो बै नेक्स्ट सानडेआवनो इस्टार सानडेसै स' ओमफ्राय दिनैहाय जोङो फैबाय न'आवहाय आंहा सुटिबोमोन सासे लोगोजों ओमफ्राय ख्रिस्टियानफ्रा बयबो मिथियो खेजुर फोरबोआ मा कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो हागोन सोर सोर मिथियो खेजुर फोरबो देवबारा माखौ होननाय जायो स' दायो जों आवगायलांबाय थानि आंनि सासे लोगोजों बहुद थाबैनो इन्डियायाव फैगासिनो दायो साननैनि उनावनो इन्डियायाव फैगोन बैसागोआवहाय लोमजानानैबो दं गारामाबो थरायनानै दं ओमफ्राय थाबैनो लोगो मोनहैगोन बैसागोआव ओमफ्राय आंथ' थांगासिनो दंखायो माबायावहाय मा होनो बिजनि फुबमाख्रायाव मोसानो थाखाय मोनसे फिसा बैसागु फांसनाव मोसानो थाखाय आंथ' फैगासिनोखा साननै सानथामसोनि उनाव लोगो मोनहैगोन इन्डियायावहाय जायफ्रा आंखौ लोगो हमफैनो गोसो फैनानै लोगो हमफै चिरां डिस्ट्रिक्टआव एनि टाइम आङो एभेलेबल नोंथांमोननि थाखाय आरो मोनसे खोथा मानो दख'ना गाननानै फैदों जों अलवेज लाइक उन्दैनिफ्रायनो क्लास 8निफ्रायनो जोंहा चिरां डिस्ट्रिक्टआव एभ्रि सानडे बा एनि अकेसन एनि प्रग्रामावहाय जोङो ट्रेडिसनेल ड्रेस गानो दख'ना गानो जोंहा दख'ना गानाबा गिर्जा हाबनो मोना आरोना जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवहाय आं नोंथांमोननि बेलेग बेलेग जायगानि डिस्ट्रिक्टआव आं मिथिया माबोरै नाथाय जोंहा चिराङावहाय लाइक देवबारबाथाय गिर्जा हाबबाथाय हिन्जावसाफोरा क्लास 8निफ्रायनो दख'ना गानजोबो ओंखायनो आंहा आदोर जाखाबाय अलरेडि स' आं एभ्रि सानडे दख'ना गाननानै मोजां मोनो ओमफ्राय दायो थांसै गिर्जायाव थेंक इउ केथरिन ओमफ्राय आंजों सासे लोगोआव दंफायो नै ओरैहाय केथरिन हाय केथरिन Hello. This lipstick looks so ugly. It looks so nice. The light is hitting you nicely. And I look yellow color Because of the light. because of the light, sunlight actually. जोङो दङ गिर्जायाव थांनाय मेट्र'नि लिंक बास. What do you call this one? Metro link bus, right? Metro link bus to religious complex. बेयाव दङ जोङो उनथिं मेरला मानसिफोर नायनो हागोन दै बहुत मानसिफोर दङ मस्टलि बिथांमोना मानसिफ्रा फिलिपिन्स हादरनि गोजा थांबाय थानि दायो दसेनि उनाव लोगो मोनलायफिनगोन स' दायो जों थांगासिनो खेजुर दालाय लायनो थाखाय मानो होनबा दिनैथ' खेजुर देवबार नालाय खेजुर देवबारावथ' खेजुर Bless you. one second गुजुदोंलै बिराद गुजुदों न'आव सहैगोन ना सहैला मिथिया ओमफ्राय नैथिं मोनसे नुनो हागोन बिरला पाब्लिक स्कुल Do you know this Birla Public School staff? They stay in our previous accommodation. Oh. English medium गोजा दै स्कुल फरायनाया ओमफ्राय बेखौ बांसिनानो ख्रिस्टियानफोरा लिड खालामो आरो स्कुलफोरखौ ओंखायनो जानांगौ बेयावनि आराबिकफ्रा मोजां आरो रिलेसनशिपफ्रा जोंजोंहाय ओंखायनो गारिफोरबो फ्रि हगारो गिर्जायाव फैनाय मानाय मेट्र'निफ्राय फैनाय बासफोराबो फ्रि आरोना गिर्जायाव फैनो थाखाय ओमफ्राय नाथाय मन्दिर गैयालै बेयाव मन्दिर गैया ओमफ्राय शिब टेम्पोल दंमोन पान्जाबिफोरनि टेम्पोल दंमोन मोनसे जायगायाव ओमफ्राय दा दंना गैला मिथिला आगोलाव जों थाङोमोन
water. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. The crowd come on. It was very crowd, right? Yeah. I think because it was Easter Every time, every Sunday, every time. Really? Yeah, I don't understand why. Even though if you come to Arabic, it's very full. Last time I came to Arabic church, it was very, very full also. दिनावनो 10 बारसो जायो गिर्जाया थेवबो फुल जायोलै ओमफ्राय इथिं गोदान बानायदों नै इथिंबो गोदान बानायदों बैथिंबो गोदान बानायदों साहा लोंनानै थांसै दाखालियाव गोसोआव फैफिनबाय दासो साहा लोंनानै थांनि गिर्जा खाथियाव ओइ this do you like this in your country also you have this in your country and this also samosa also you have okay ओइथिं गिर्जा जागासिनो माबानि मालयालमनि गिर्जा जागासिनो samosa ओमफ्राय दाल पक'रा and then karakwali chai Gonna share with you. cheers next बासावसो थांनो हासिगोन जों ओरैबायदि भिरखा आरोना ओरैबायदि लाइनखा then let's go if that 16 real yeah जोङो उबरावसो थांसै नेनो हानाय नंला then why we didn't do before why we waste our 15 minutes time दायो जोङो थांनो हानाय नंलालै बे बासजों ओरैबायदि लाइन माने बासाव मेट्र' कार्डल' नांगौ होमबानो बास गाखोनो मोनो फ्रि बास गाखोनो मोनो ओमफ्राय बेबो माने मानसिया ओरैबायदि भिरना दा माने फेस्टिभेल सोलिगासिनो नालाय दिनैहाय खेजुर देवबार आरो बिनि उनावबो गुड फ्राइडे फैसिगोन बिनि उनाव एस्टार सानडे फैसिगोन बिनि जाहोनावनो ओरैबायदि भिर आरो मानसिफ्रा लाइनानो लाइन ओमफ्राय दा जों टेक्सिसो बुक खालामनानै थांसै नेनो हानाय नंला स' होमबा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै दे रायजोफोर